जाबायना जोंहा मामिया माबायदि उन्दुदों खिथुखौ थिखोनाय अन्थावथाव माबा दिनै मा गोसो जाखो खिथु गोजौ खालामना उन्दुदों नै मामिया जा मोजां उन्दुखाबाय आरो गोबावानो जाबायनो दाबो मामिया माबायदि उन्दुदों खिथुखौ गोजौ खालामना उन्दुबाय दिनै बिमाजों जायै जायै उन्दुबाय खिथु गोजौ खालामनानै मामि सना मा डिजाइन उन्दुदों आलदा मडेल उन्दुनाय उन्दुखाबाय आरो मानसियाबो सानाव उन्दुनायाव खिथु गोजौ खालामना उन्दुबाय दिनै मामिया मामि सना मा मडेल होनो बिदिखौ उन्दुनाया मा मडेल उन्दुनाय होननांगौ कुकिस नामा कुकिस मडेल उन्दुदों मामिया